তিনি এডিসি হাফাंनो फैलायनो हामबाय मारो प्रेस मिडियानो তিনি बागमाओ जे एडिसि हाफांनि बिसिंतै कमिटि हल जेटा खायमानि आंनि बाबानि मुङै रतिमन जमातिया मेमोरियल हल खायमानि नोमथै आं बेलाय खाथुंखा कारण ते खाथुंमानि बिसिंतै आं जतनो नों कयम चुगो ते एडिसि हाफांनो कयम चुगो शुधु नेतृत्व रनाय दङ सिमिया बिसिम बनि आबो उग्लागो जारा सामुं थानाय दफानि बागै खदानि बागै सामुं खाय थांनाय बर'नि मुङै बाहायनो जेरै नायथगै बर'नोबो बर'नो बरम रोखांखे बेलायखे चाराय आं खाख्लायो कारण अमाय खालायाखे दिनै जारा दफानि बागै जातिनि बागै थैदनाय दक बर'नि मुंनो जों सिया ता जारा तंनाय दक ओला फाय आजायनाय दक सिया मुंमायां मुं कमरनाय काजे যারা সামুং খাইনাय বরণ তেবো অমাইকে বরম রই আনি বাবানো যেরকম বরম রতৈ তে অন্য বরণ যাতে বরম রনা নিংথুক অবনা আনি কয়মু যতনা হামবা